बोखा दे खनसे नाबाव दे फैसा मोननाय सानसोदों मालाय लाथा जादों जा बाबाया माबायदि जालायखोनलै दिनैलाय जि सुदोंमोन लोगोफोरनै जि सुखांबाय दहायनिफ्राय खामानि जोबस्रांनानै दासो भिडिअ लानो मोनबाय लोगोफोरनै फुंनिफ्रायनो जि सुदोंमोन दा बोथोरा माबायदि जायो ओमफ्राय नै आंना फुल गायनाया बिबार बारलायबावबाय जाहैदों माबायदि गायदों गायना नायदों र' ओमफ्राय नैबेबो जि मोजां बारबाय बिबारा नै न'निफ्राय लाबोनाय फुला आंना बिबारा जि मोजां बारबाय नै सान्दुं मोननांगौ होमबासो मोजां बारो नैबेहा गुफुर नैबेहा गिदिर गिदिरमोन फिसा जादो जा मोजां जाबाय नै फुजाबो होखाबाय आरोना ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै ओमफ्राय आं दाबो ओंखाम जायाखै आरोना फुंनिखौनो ओंखाम जानोसै आरोना आङो गासिबो जाखांजोब्बाय आङो फुजा होखानो नागिरनायखायनो जाखायाखै आरोना फुङाव संनानैल' दोनदों ओमफ्राय ओंखाम संखांनानैसो जि सुखादों आङो ओमफ्राय बाखि जाखांजोब्बाय आरोना दायो आंल'सै आलु बाथोन संदों ओमफ्राय दाख्लैनि राजमायानो दंमोन नैबाव ओमफ्राय इथिं दालिबो संदों बाखि जाखांजोब्बाय ओमफ्राय आइया दालि जाया नालाय ओमफ्राय नै दालि गोथांखौ एसे दोन्दोंमोन आङो आइनो ओमफ्राय खावसे दोननांबावबाय आरोना आइया जाजोबलाङासै आं दायो ओंखाम जानानै लाग्रोनोसै आइजों बाबाजोंबो ओमफ्राय ओंखाम जाखांनानै गामियाव थांदों आरोना दा दैज्लां बोथोर सफैलायबाय नालाय गायनाय फुनायनि दिन जालायबाय आइमोना दुब्लियाव थांगासिनो दं आरोना ओमफ्राय दायो जोंबो गामियाव थांगोन आरोना मुला मैगं खेरखा मैगं खादा होननांगौ दा आं खेरखा होनबा माइरं सुग्रा खेरखाखौसो बुजियो नै बेखौसो आङो मैगं खादा होनो नै बिसो मैगं खादाया आंना खेरखाबा माइरं सुग्रा खेरखासो बुजियो बेनो माथो लांगा गिदिर बेनो खांख्रिखलाया जा बुरजा लाबोखादों माथो 1 किल' बेसे 25 35 थिथा केरेला फानलु ओमफ्राय मुला बाखि सायबाय मुलाखौ ओमफ्राय जिंखा बाजारा दानोसो थांनानै फैदोंमोन गेन्द्राया बाजाराव मैद्रुआ जोंना मुला मैद्रुआ गोदैलाय मोदोमदों माबायदि जायो मिथिला जों दायो गामियाव थांनो ओंखारबाय लोगोफोर मानो होनबा जोंहा बार्थडे दं आरोना जों आंनि बिहावनि फुराना न'आव आरोना जोंहा बाबा बिहावनि बिदानि फिसालानि फिसाला माने आंनि बिजावजालि आब'नि फिसालानि बार्थडे आरोना लोगोफोर जों दायो बेयावनो थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर थ'दो बिदिब्ला आंजों लोगोसे बार्थडेया बेलासियावसोमोन नालाय ओमफ्राय जों दायो थांसै बार्थडेयाव थांसै दे आंहाबो देलायखांबाय बाब जाया बिजु नै ओमफ्राय बोराया जोंखौ दोनफैग्रोदों आरोना बेहा स्कुलाव खामानि दङ नामानो ओमफ्राय जोंखौ दोननानै थांफिनगोन आरोना ओमफ्राय दायो खामानि जोब्बा जोंखौ लांफैफिनगोन जायो जों गामियाव मोनफैबाय लोगोफोरनै खेवआव राखांबावबायनो बाब जाखादोबानो दायो मोनजाखागोन जाखादो खिथाखादो गोथावाबो बेसे गोथाव आं जायालै जाथ'माने जानाय आं जाला आं जानो मोजां मोना बारा पुरि सावदों जोंहा नै जोंहा नाना हो मोनसे दोन मोनसेल' जागोन
Ini mah. Cái thôn người thứ mặt thế. Aku lihat ni nak kena bulu. Ơi, cái nào lại? Phải sao một nấy sàn chưa đúng không lại? Mình sẽ ra khờ sàn nó kita deh. Hả? Sàn đúng không đấy? Kita, mình sẽ ra khờ. Cái này sẽ phụ ba vậy. Vâng, thật ra được rồi. Chào ba mẹ ạ. Đây là saokubai đèn. Con chỉ cái chừng nào hả? Chị chưa cái chừng được à? Thằng chú con được đây. Ra vậy đây. Ra gần đây. Ra vậy. Sát lưng đường bạn đi ra cái đó phải ạ? Mau mobil lain lah nunggu. Deh, saudara lagi deh. Maya, yang nagra ya, nagra tapi coba nih bela bela loh. Burian ada. Nagra masa tu so. Này, asam ni map se. Dai ke zero dikham ne nang ne. Asam ni map lah. Aku kecil berat ni. Aku ni laru panai di. Aku laru panai kera sang. Iya. Ayah kisu tu nggak? Siapa dah? Double kam pasangan ni, kam pasangan cini, uno ban cini. Nang sampai besok. Rồi, phát sợi cái khăm này udah ide khăm nào kan na, ide khăm bade khăm nào kan na. Iya deh. Anh phải là bài vương này ngùng đấy. Rồi, kacau lah ke deh, siapa nama? Rồi, deh, isi style ni zade hai. Oh, gop senang. Zade deh. Ini kasih ini dah susah kasih naya ini. Ini udah sini hasil sih. Belum. Deh, babe, abu lagi fubai nalai. Ada, cerita lang lah. Rồi deh. Thank you, abu ơn. Thank you. Deh, ada deh. Nungsi palai berau.
पुरि नानाया मोनालायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंनानै बारा गैला जोब्बायानो होनजाबाय बै नुनायाल'सै आरोना ओमफ्राय नै फिसाजोआ फैनानै जि नाफाबायहाय अना खानानै ओमफ्राय बार्थडे बयाबो जि नाबाय बिदाया नाबाय नालाय बिनानावाबो दोखो नाबाय नै ओमफ्राय गेलेबाय थादोंसोमोन आरोना बियो बिदामोनजों बिब'मोनजों बिजावजालिनि सासे फिसाजो दं आरोना बेखौ मोनबाथाय आंखौ नांलायलाया आरोना बेनो बिराद मोजां मोनो बियो बे बिब'खौ बेजोंनो थागासिनो ओमफ्राय दानसो फैनानै नै दोखो नाफाबाय बिमाजों बार्थडे बयाबो जि नानानै होबाय नै ओमफ्राय बार्थडे बया बेनो आरोना बिजावजालिनि फिसालाया दे नाबाव दे आरोबाव एसे नाबाव एसे थनबाय थननाया बोखा दे खनसे नाबाव दे सावनाया बिथिंजाय जोंना रुट माबाया पुरिया मोजां नानाया मोजां जाबा बिदि दुयो नोंहा सावदो जोंहा जोब्बाय नानाया जानोसै दायो रायजोफोरा जाखांजोब्बाय एबाराव जोंनि फाला दे जानोसै आब'